गेवलां बैसागु एबा लांदां बैसागु मोसानाय एबा बादायलायनाय हाबाफारि बे हाबाफारियाव नुजानो हानाय फालगिरि गामि दैदेनगिरि मानगोनां नोंथांमोन मोसानो होननानै मोसानायाव बाहागो लागिरि साफ्रोमबो मोसागिरि एबा रिंगुदांसा नोंथांमोन नुजानो हानाय गासैबो खौरांगिरि नोंथांमोन खेबसेबाव 1430 मायथाइ एबा बोसोर गोदान आरो बैसागु बोथोरनि आंनि फारसेनिफ्राय गोरबो इसिंनि गोजोन हामलायनाय होबाय। मिजिं खालामदों देग्लायनि 1430 बे बोसोर गोदानाव बयबो गाव गावनि गोसोनि साननाय मिजिंफ्रा जाहाथे जाफुंसारनायनि बोसोर जाथों